Bekazan takte buksong abo gabordi নির্বাচনী জনসভা অজগা চলে দङ পার্টি পার্টি খা जों बबर किसे कक सालायनो ताबो बीजेपी बाय मिलिमान कारण ताम हामबाय जों ताव जे बीजेपी बाय जों एलायन्स माने मेन उद्देश्य अंगा जों सिनि बोग्रा जे वान सक माने सिनि तिबार सारनो मथांनानै हिनै जे तिबार सारनो मथांना थांगाके ताबो राज्य के बीजेपी सरकार जों बीजेपी सरकार बाय हाट मांगनाय अमबाखैनो बोबगारनि जे साग्लाजाक नरम जतन बीजेपी बुट मारनाय बीजेपी बुट होखाके केंद्र बीजेपी राज्य बीजेपी एकाके केंद्र सरकारनि निर्देश राज्य सरकार मा गसिनाय एका तेवा सारने थांना लामा रनाय जे बर एग्रीमेंट खाले माने आबो बरक बाय एलानसिं याके रियादा आबो द India government by shell, my party by Kurna Danang. Na mo hase jeta bugar je wangsuk mani je bugar samani bugar to mane bo India government by singo je alliance mani India government by singo to ke sung rajya sarkar ke sung bang support khalai moi তখন রাজ্য বা কোনো এলান করি সাপোর্ট খালাই তাও বছর সারাই দङ রাজ্য सरकारके बीजेपी नो जों सापर्ट खायो आरो जों केंद्र बासे जों एलायन्स जों बुगान साखलाय माने इनके जोंनो गोबां जागाव माय मोनतां रक बरक सापर्ट खाया शेक माने जागा तिफ्रा सरम जागा शेक माने जों नुगो इनके ओ चिकन शेक हमकांके तिफ्रा सरमनि मानथाय सकताय रक रनानि बागै बीजेपी सरकार सापर्ट खादा खालायनो आसा खालायो बुगार म हाके सनामै दङ लामा म हाके सनामै दङ माने साना माने अकङ सातगे तख मा सासिनाय आगतला सहर बुगरा जिन्दाबाद हिमे वासरक ता बुगरा लंग लिभ मा होनका माने आबो बुगरानि साचो माबाय म हाके बुगरा कुसुलै म हाके नानान चेष्टा खालाय दङ एने हाउ जे कोन बारे थानायबो आबो मिसिंया मारनाय बरं इनके बरक जोंनो सापर्ट खायो न आबा हानि वान सकी दङ ताना आसा खालाय सब खायनो इनके गोबां बरक न साइमिया बजगा बुदनाय बजगा बुदया इनके उ उनका ताबुक्ति परा मथा इनके तेकेसा तामगमो बीजेपी आईपीएफटी बो सिग्नल दंनाय आ बुदना फुरुंगा के जों ताबो सिमखे वेस्ट ना सालथां तिरफ्रा जों सालथां तिरफ्राव आरो इस्ट तिरफ्राव जों पद्म बुबार जों तिनमार गय जे ता कैंडिडेट बनो जों जयमा खायनाय मुसुम कुन मेसेज रना दा मुसुम कयनाय किसा नंनि बिसिंतै आं बेहा कयनाय सारा त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक जतन सिनि मानथायनो माना बागै जे बुबगारनि साख्लाजाक जे बुबगार बबाखे थंगै तुबुइ सिनि मानथायना नायखा नरं ताकलाय अ लोकसभाव पद्मसिनो बुदुइ जे प्रार्थीनो कबलाय खालाय आबो नानि कयमु नरं बुं किसातै आं बुं सबल देब्रुमा आं चेयारमेन ओया जालबासि बिसिनि हामबाय